जोबोद गोजोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसालि जथुम्मा गामिनि बड'लेण्ड फोथाराव मैयानिफ्रायनो जागायबाय। दिनै नैथि सान आरो सिलसिला बिरहोनाय मुंख्लंफोरनि बिबान बावनाय बर'नि गेदेमा सुबुंफोर बेजों लोगोसे गथ'फोरनि बिबान बावनाय हाबाफारिया जालांबाय। जोबोद गाजा गोमजायै हाबाफारिया जागासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसाला जथुम्माफ्रा सरासनस्रायै बिदिनो जायो। बेयाव गोजोनथाव बाथ्राया बेनो बिटिआर एकर्डनि जे रिमेनिं जिखिनि दफाफोर दङमोन बियो दाखालि 26 जानुवारि तारिखआव आसामनि डिउ मन्त्रि डक्टर हिमन्त शर्माया जि गामि सोसननाय एबा एरिया जि सोसननाय बेखौ लानानै जोबोद गोजोननाय दङ आरो बे बाथ्राखौ हयथ' गिबि मन्थ्रि बिथाङा गावनो बेयाव बाहागो लाफैनानै बिथाङा गावनि खुगाजों फिन खेबसेबाव बे जथुम्मायाव थुबुर जानाय जोंनि बड'लेण्ड एरियानि एबा जोंनि गासै बर' माहारि गुबुन गुबुन जिल्लाफोर बाहागो लानानै बयनिबो सिगाङाव बिथाङा फोरमायदोंमोन आरो दा जोबोद बेयाव मोजां जादों आरो गोबां हाबाफारि बेयाव जों मिथिगौ दान्दिसे समनि उनाव सावरायमेलबो बेयाव जागोन आरो बेयाव सोलोंथाइ आबादारि सायाव सावरायमेल जागोन आरो गुबुन गुबुन बिथिङाव जोंनि बर' फरायसाफोर एबा बर'नि गेदेमा सुबुंफोर बिथांमोना जि एचिभ खालामनाय गावबागाव मासिनिफ्राय दा बिथांमोनखौ दिनै बेयाव मान बावनाय हाबाफारिबो दङ। दा सरासनस्रायै जों नायदों बेयाव देग्लायनि जि बोसोरसाला जथुम्मा बेयो गुबुन बोसोरफोरनिख्रुइबो एबार जोबोद रंजानायखौ नुदों आरो बेनि गिबि बाथ्रायानो जादों जे जोंनि दा बिटिआर एकर्डनि जि मावजायै माखासे दफाफोर दङ बे मोनफा मोनफा मावजागासिनो दङ बे बिराद मोजां जोंनि बर'फोरनि थाखाय आरो बेजोंनो जोङो बर'फ्रा जोंनि नैबे आसामनि सिङावनो थानानै जोंनि जि थामोनथा जोंनि सिनायथि रैखाथि एबा जोंनि जि उदांस्रि जोङो बेखौ लानानै थांनो थानो हागोन बे मोनसे मिजिंआ जोंनियाव फैबाय आरो सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय जि गोलाव सम जि जुजिबोनाय बे जुजिबोनायनि जि फिथाइखौ दा जों सानफा एफा मोनगासिनो दङ आरो जों बर'फ्रा नैबे आसामाव थानानैनो जोङो सेपारेट स्टेट जिहेथु मोनथ'आसै दा बेखायनो नैबे जि बिटिआर एकर्डनि जि दफाफ्रा मावजाजोबोब्ला दा बेजोंनो जोङो बर'फ्रा बेयाव मोनसे माहारि हिसाबै गावनि गासैखौबो लानानै थांना थानायनि जि मोनसे सिमां बेयो मोगथां महराव मोनसिगोन आरो बे बाथ्राखौनो नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरसाला जथुम्मानि गेजेरजों साफ्रोमबो बर' सुबुं आरो जोंनि आसामाव रायजो जानाय साफ्रोमबो हारि माहारिनि बेखौबो फोरमायनायनि मोनसे खाबुखौ बेयाव मोननाय जादों। जोङो साबमिट खालामखांबाय दा थियारियाव थांनानै दङ बियो ट्राइबेल रिसार्च इन्सटिटिउटआव थांनानै दङ आरो खुब थाबैनो जों मिथिनायाव दाख्लैनिफ्राय मोनसे हियारिंनि गेजेरजों बेखौ जि गामि बबेबा थालांदोंबा दा बेयाव मडिफिकेसन जुदि बेयाव एसे थालांदोंबा बा कारेक्सन खालामनांगौ दङब्ला बे प्रसेसनि गेजेरजों बे जाफुंगोन आरो जों मिथिनायाव नैबे बिटिआर एकर्डनि जे एरिया एक्सपानसन खालामनाय बेजोंबो बे एसे लोब्बा दं हिसाबै टेकनिकेल माखासे बाथ्रा दङ दा नैबे बिटिआर एकर्डनि जि मोनसे दफा बे दफाजों एरिया एक्सटेनसन खालामनायनि गेजेरजों हयथ' जोङो बेखौनो नुदों जे बेयाव थालांनाय जिखिनि जिखिनि एरिया थागोन हयथ' बेखौ मोनसे मेकानिजम एसे दिहुनगोन बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बे एरियाखौ सोसननायनि बेयाव निस्सय सिङाव हयथ' मोनसे बे एजेन्डा थानो हागौ आसाम सरकारनिफ्राय दा बेनि थाखायनो नैबे जि प्रसेस बे प्रसेसा दा मोगथां महर मोनगासिनो